बोहैथि दाननि 9 खालार बृहस्पतिबार खालि फोसावनाय MBBS आनजादाव बाक्सा जिल्ला सिंनि कलबारि गामिनि होस्रां दैमारिया सिलचर मेडिकेल कलेजनिफ्राय उथ्रिसार जानो हानानै ओनसोलनि गोग्गानाय लाबोयो। बाक्सा जिल्ला सिंनि सालबारि महकुमानि सिङाव थानाय कलबारि गामिनि रुंसारि प्रनित दैमारि आरो मुस्लिमा बरबालि बसुमतारिनि फिसाज्ला होस्रां दैमारिया सिलचर मेडिकेल कलेजनिफ्राय MBBS उथ्रिसार जानो हानाय खौरांखौ मोननानै जिल्ला एबसुनि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा खौरां लाहैयो। मख'नो गोनां बाथ्रादि बिफा गैजायै होस्रां दैमारिखौ MBBS फोरोंनाय समाव बिमा बरबालि बसुमतारिया जोबोर दुखु जारला आरो जेंनानि गेजेरजों फोरोंबोदोंमोन। गुबुन फारसेथिं MBBS उथ्रिसार जानो हानाय होस्रां दैमारिया गावनि जाफुंसारनायनि सोमोन्दै ओरैबायदि फोरमायो। आं MBBS नि थाखाय फार्स्टआव क्लास 9-10 निफ्रायनो माने कनसेप्ट गेदार खालामनो स्टार्ट खालामदोंमोन। माने क्लास 9 नि जुनतु 9-10 जुनतु माने बेसिक साइन्स जों माने याव कनसेप्टुएल जानांगौ फार्स्टआव। यानि उनाव क्लास 11-12 आव मेनलि जों जिखिनि कनसेप्ट दं फिजिक्स केमेस्ट्रि एन्ड बाय'लजि मेनलि इखो मेनलि फरायनांगौ आरो। यानि उनाव जुदि जों बर्ड लाइनावल' जों फरायबाय थायो माने जेनेबा बर्डनि पार्सेन्टेजखौल' नायो कनसेप्टखौ नाया होमबाना जों माने बुहुत उन जालाङो आरो आं बेखौ सानदोंमोन कि बर्डनि एग्जामा मेइन होननानै ओमफ्राय आं बर्डनि थाखाय फरायबाय। यानि उनाव जेब्ला माने निट आनजाद होबाय इयावथ' मार्कआनो फैयाखैमोन। यानि उनाव आं जेब्ला कचिं लाबाय होमबासो थरमबाय कि इफोरबायदि फरायनांगौ होननानै ओमफ्राय इफोरबायदि रावबो माने खोन्थानाय मानसि गैयामोन होमबानि टाइमाव। ओमफ्राय आं कचिं लानासो बेफोरबायदि नलेज गेइन खालामबाय। फिजिक्स बाय'लजि ओमफ्राय केमेस्ट्रि बेखौ मेइनलि क्लास 12-11 आव मेइनलि फरायनांगौ। मेइनलि NCERT बेस NCERT-खौ मोजां जुदि फरायोबा एकदम कमप्लिटलि हागोन आरो इमान माबा नङा। आरो 1 इयारनि थाखाय मोजाङै जुदि निजि गोसो हमथाना फरायोबा ससियेल मिडियाखौ माने बाद होनानै जुदि फरायोबा एकदम डिलेट माने इन्सटाग्राम फेसबुक जि दं इफोरखौ आं जेब्ला प्रिपारेसन खालामदोंमोन आरो डिलेट खालामनानै आं पुरा मोजाङै 1 इयारनि थाखाय पुरा निजिखौनो टाइम होदोंमोन। होनानै आं उथ्रिसारनो हादों आरो सिलचर मेडिकेल कलेजाव 4.5 इयार्स जाबाय। दायो मार्कशिट ओंखारथ'वाखै। दायो कलेजाव थांबासो मार्कशिटफोर मोनगोन। ओरैनो जयनिंनि डेटआ मब्ला? जयनिंनि डेटआ आंना 15 माबा मोनसे थांखि लादो नों हराय सानखि सोर मानसिनो मा होनो हागोन मा भेलु प्रभाइड खालामनो हागोन। नों जुदि दामनायानो देनाय मोसानायानो जिखि हक आं मानसि सासेखौ आं एन्टारटेन खालामनो हागोन हाया निजिनाव खेमसे सोंफिनखि आं भेलु प्रभाइड खालामनो हागोन हाया। नों जुदि फरायदोबाबो नों फरायबाल' जायाखि आं फरायनानै जुदि मानसि सासेनो आं मोनसे माबा मोनसे सहाय खालामनो हायाबा फरायनायनि जरियते नङा होमबा। जुदि स्पर्टस लाबाबो ओरैनो गेलेबाल' जाया माने गोजौ लेभेलाव एसे गेलेनायनि सेस्था खालामनांगोन आरो। बेफोरबायदि सेस्था खालामनायाथ' मोजां खिन्थु किसुमान टाइमाव मानसिया निजिनि केपेबिलिटिखौ बुजिनांगोन। जेनेबा आं बे बुस्थुखौ हायाबो जानो हानाय किसुमान माने कनसेप्टुएल बुस्थुखौ किसुमान मानसिया हमनो हाया। इखौ माने पेरेन्टसफोराबो नारसिनो किसुमान टाइमाव बिदि खालामनायाबो गाज्रि जायो। इफोरनि थाखाय माने किसुमान स्टुडेन्टफोराबो निजिनि जिउखौ माबाना लाङो आरो सुइसाइड जायो। थ' स्टुडेन्टनि बाथ्राखौ बांसिन खोनासं पेरेन्टसफोरा नारसिनबाल'बो जाया खिन्थु माने मोननैबो एखेलगे सापर्ट थानांगोन आरो स्टुडेन्टबो आरो पेरेन्टसबो मोननैबो जुदि फालि जायोबा बहुत खस्थ' जायो। बेबादिनो जोनोमगिरि बिमा बरबालि बसुमतारिया फिसाज्लानि जाफुंसारनायाव गोजोननाय फोरमायनानै ओरैबादि बुङो। MBBS आनजाद उथ्रिसार जानो हादों माबायदि रंजानाय बा गोजोननाय फोरमायगोन? आं जोबोद गोजोननाय मोनदों आंनि फिसाया दिनै MBBS आनजादखौ उथ्रिसार जानायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेजों लोगोसे आङो बेखौनो फोरमायनो लुगैयो जाहाथे गासै बिमा बिफा बा लाइमोनफोरा जेरै आंनि फिसाया नाजानानै उथ्रिसार जानो हादों बेबायदिनो खस्थ' खालायनानै नाजायोब्ला हागोन होननानै आं सानो। आरो गारजेनफोराबो गाव गावनि फिसाफोरनि थाखाय एसे नोजोर लाखिनानै फरायनायफोराव
माने नोजोर होनाया गाहाम होननानै आं सानो आरो खायसे स्टुडेन्टफोरा दङ माने ओरैनो सायावल' माने भाब देखायनानै ओरैनो फरायफ्लाबाय थायो इफोरखौबो बिमा बिफाफोरा नोजोर होनांगोन आरो ओरैनो भाब होनानै देखायफ्लायो ओमफ्राय गथ'आ बेसे रोंगौ इखौबो नोजोर होनांगौ आरो मा आंनो जादो थारमाने आंनो आंनि फिसाखौ आङो नाथाय आङो बुजिनानै मोनाबाबो आं ओरैनो इखौ आनजाद नायोमोन आरो माने नंखायखौनो आङो कुइसन खालामो इखौ एन्सार होनो होयो ओरै खालामोमोन आरो आं बुजियाबाबो इनिफ्राय इबोथ' सानोना नोंमारगौ आया रोंगौ खोमा कुइसन सोंदोङो एन्सार होनो ओरै रखम जायोमोन आरो इफोरबायदि खालामोमोन आरो आङो इनिफ्राय इखौ फोथाया आङो कुइसन एन्सार लाबाय थायोमोन आरो इनिफ्राय दा मिसाखौ आं मा बुंनो आंनि फिसाया लकडाउन हमैमोन निटनि आनजाद जानायावबो इयो सम्पुर्ण कचिं क्लासखौ लानो हायाखै आरो न'आवनो थाफैनानै माने होनो गोनां जादों आरो इयो ओरैबायदि प्रिपारेसन खालामदोंमोन माने गासै माबाफोरखौ इयो नटफोरखौ माने माबायाव लिरै वाल दर्जा खिरखि सब माने सिथाबजोबनानै इयो माने जनानैबोथ' फरायबाय थानो हायाना इनिफ्राय इयो मा खालामो बेबादिनो रंजानाय बायदियैनो माने एसे मोसास्रोयैनो इयावनो ओरै गसं फरायबाय थायोमोन आरो इयो इबायदि खालामनाय नुदों आरो आंनि फिसाखौ इनिफ्राय नंखायखौनो आङो मिसाखौनो होनफ्लायो नंखायना नंगौ नोंनि फरायनायालाय नों हागोन ना इखौ एन्सार होनो होननानै मिसाखौनो आं सोंफ्लायो आरोखि बिजाबखौ लानानै ओरैनो बबे मेडिकेल कलेजाव फरायदों आंनि फिसाया इयो सिलचर मेडिकेल कलेजाव फरायो बेबायदिनो इयो न'खराव सोर दङ न'खरावथ' जोंहा रावबो गैया आंल' इनिफ्राय बिफायाथ' बाबुआ मात्र माने 9 मासल' जादोंमोन आरो बेयावनो माने गोमादो आरो मावनाया हेन्सार स्कुलनि मास्टरमोन आरो थिग बेबायदिनो आंबो खस्थ'नि गेजेरजों फेदेरबोबाय इनिफ्राय उनाव बेसेबा हेन्सार स्कुलाव आंबो खाथिनानै 13 सनावसो जाबाय 13 सननिफ्रायसो आं इखौ मोजां माने फरायसालियाव होनानै बेबायदि आग बारायहोनो हादों आरो